Alternative Party of Bodoland बे गोदानै दाजानाय राजनिति हान्जानि दिनै आंखौ Women Cellनि प्रेसिडेन्ट हिसाबै बिथांमोना सायख'नानै लाबाय आं फोथायो जिहेतु आङो last 29 years मोनसे आइजो आफाद बर' Women Justice Forumआव खामानि मावबोदोंमोन आरो थांनाय 5 बोसोर आङो बर' Women Justice Forumनि प्रेसिडेन्ट हिसाबै आङो बे अर्गानाइजेसनखौ सालायबोदोंमोन आरो बे थांनाय 29 yearsआव जोंनि गावनि हारिनि थाखाय जोंनि आइजोफोरनि मोनथायनि थाखाय जिखिनि खामानि मावबोबाय दिनै फैयै फैयै नैबे गोदान राजनिति हान्जायाव दिनै आंखौ जे बिबान होनानै सायख'बाय बिथांमोना जि फोथायनायजों जि मोनसे आसाजों आङो बेखौ लानानै खामानि मावलांनो थाखाय नाजागोन नंगौ आङो राजनितियाव गोदान बेसेबां मावनो हागोन आं बुंनो हाया नाथाय जेसेबांखिनि हायो बे हान्जाखौ गोख्रों खालामनो थाखाय जोङो APBनि आइजो गांखं जानानै जोङो खामानि मावगोन जोङो बे आइजो गांखंखौ जोङो गोख्रों खालामलांनो नाजागोन आरो लोगोसे APB हान्जानि पेरेन्ट बडि youth आरो गासै कमिटिफोरजों लोगोसे जोङो लोगोआव थानानै खामानि मावगोन जोङो गासैबो बेजों बे हेफाजाब लायनानै खामानि मावनांगोन नंगौ आंहा पार्सनेलि डाइरेक्ट राजनितियाव हाबनायनि गोसो गैयामोन थेवब्लाबो जिहेतु जोङो हारिनि थाखाय जिफोर खामानिफोरखौ मावबोबाय बे एखे मावनायजोंनो जोङो दिनै राजनितियाव थानानैबो जों खामानि मावनो हागोन समाज फोसाबनायनि जोंनि हारिनि आइजोफोरनि मोनथायनि थाखाय जों खामानि मावलांनो हागोन आरो बेखौ सिन्था खालामनानै जोङो डेम'क्रेटिक भाबै जिखिनि गोलाव बोसोर जोङो संग्राम खालामबोबाय दिनै बे राजनितियाव थानानैबो जोङो बे एखे खामानिखौनो मावलांनो हागोन होननानै आंहा फोथायो आरो बेखौनो मिजिं लानानै बेखौनो आसा खालामनानै आरो बे मावबोनाय 29 years मावबोनाय खामानिखौनो जोङो मावलांगोन होननानै फोथायनानै आं दिनै बे बिबानखौ नाजावदों आरो जोंनि APB हान्जानि पेरेन्ट बडि youth आरो गासैबो जायफ्रा गांखंफोर दङ बिसोरो जोंखौ हेफाजाब होलांगोन बे फोथायनायजोंनो दिनै आं प्रेसिडेन्ट हिसाबै बे बिबानखौ नाजावबाय आइजोफोरनि मा इस्युसखौ नुहुरो आइजोफोरनियाथ' बेनोसै जोङो सानफ्रोमबो बुंबोदों एज ए वुमेन अर्गानाइजेसननि लिडार हिसाबै जों सानफ्रोमबो बुंबोदों जोङो समान मोनथायनि खोथा बे समान मोनथाया जोंहा न'आवल' नङा जोंनि समाज बेबस्थायावबो राजनितियावबो जोङो इकुवेलिटिया जोंनि गेजेराव थानांगौ होननानै जों बेखौ बुंबोदों गतिके जोङो बे राजनितियावबो जोंनि बे डिसिसन मेकिंनिफ्राय लानानै गभर्निं बडिसिम जाहाथे आइजोफ्राबो बे मोनथायखौ मोनो आरो जोंनि समाजाव न'खरफोराव आरो जोंनि डेम'क्रेटिक अर्गानाइजेसनफोरावबो आइजो माहारियाबो जाहाथे समान मोनथायफोरखौ मोनलांगोन बेखौ जोङो गोदोनिफ्रायनो बुंबोदों आरो दाबो जों बेखौनो बुंगोन आरो बिनि थाखायनो जों खामानि मावलांगोन लोगोसे जोंनि जे BTCनि बा BTRनि जिफोर जोंहा 6 शिडिउलनि मोनखानाय जिफोर जोंहा मोनथाय दङ बेफोरखौबो जोङो हमथाना लाखिनो थाखाय जों खामानि मावलांगोन एक्चुअली আজি আমার APBৰ কাৰণে খুবই এটা ভাল দিন যে আমি শ্ৰীৰামপুৰ আহি পেলাই ইয়াতে আমাৰ কোকৰাঝাৰ সেন্ট্ৰেল অফিসত যে আজি জইনিংকাৰী হল এটো আমি যে দায়িত্ব এটা পালো তো এটো আমি আমাৰ প্ৰেসিডেন্ট সেন্ট্রাল প্রেসিডেন্ট সেক্রেটারি আমি থ্যাঙ্কস দিব বিচাৰিছো যে আমাক আদিবাসী হয় এটা মানে দায়িত্ব দিলে হতে এইটো কাৰণে আমি বহুত ভাল পালো যে আজিৰ দিনত যে আমাৰ আদিবাসীও APBয়ে চাই আছে যে গোটে আদিবাসী বেলেগ জনগোষ্ঠীক মানে চাই পেলাই APB আগবাঢ়ি আছে এইটো কাৰণে আমাক বহুত ভাল লাগিলে আজি অনাগত দিনত কি ইস্যু লৈ পেলে একচুয়ালি এটো তো এটা কথাই হলে যে আমি বিশে বহুতবার চালু যে আমার BPF আৰু UPPL যেনেকুৱা কাম কৰি গৈছে না গৈ আছে তো এটো আমি ভাল একদম কোৱা নাই কিয় নেকি যে আমিও অলৰেডি আগত UPPL আছিলো কিন্তু UPPL কামখিনি চাই পেলাই আমাক ভাল লগা নাই এই কাৰণে আমি এই APB জইন কৰিলো